खुलुमबाय नोंथांमोननि गेजेराव आं मोनसे राजखान्थि दोलोनि मोनसे रादाब लानानै फैदों। बे राजखान्थि रादाबानो जाहैबाय इउ पिपल दोलोखौ मोजां मोननानै आथिखालाव गोबां लोब इउ पिपल दोलोआव जइन जाफैनायखौ जों नुनो मोनगासिनो। दिनै थिग बेबायदिनो जमदुवार बियाबनि सिङाव थानाय खासियाबारि आर'नाइ गेलेग्रा फोथाराव इउ पिपल दोलोनि जयनिं हाबाफारि खुंफुंदों आरो बे हाबाफारियाव गोबांथार इउ पिपल जयनिं जाफैनायखौ जों नुनो मोनगासिनो दङ आरो बे जयनिं हाबाफारियाव गुबुन दोलो राजखान्थि आफादनिफ्राय बेवहाय हाबाफारियाव बाहागो लाफैनायखौ जों नुनो मोनदों। दिनैनि जयनिं हाबाफारियाव गुबुन राजखान्थि दोलोनि सोद्रोमाफोरा 4,000निख्रुइ बांसिन इउ पिपल दोलोआव हाबफैनायखौ जों नुनो मोनगासिनो दङ। 4,000निख्रुइबो बांसिन इउ पिपल राजखान्थि दोलोआव हाबफैदों होननानै फोरमायथिदों इउ पिपलनि गाहाय नेहाथारि राजु नार्जारि बिथाङा आरो बिथांजों लोगोसे फोरमायथिबावदों दि केबिनेट उर्खाव बिथाङाबो फोरमायथिदों दि इउ पिपलनि आदर्शखौ मोजां मोननानै आरो प्रमद बर'नि खामानि मावनाय दांनायखौ मोजां मोननानै इउ पिपल दोलोखौ मोजां मोननानै इउ पिपल दोलोआव लोब हाबगासिनो दङ होननानै बिथांमोना फोरमायथिदों। बिटिआरनि लोगो गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द बसुमतारी आरो बिथांजों लोगोसे आसामनि केबिनेट मन्त्रि उर्खाव ब्रह्म, एमएलए लरेन्स इस्लारि आरो जिरन बसुमतारी आरो इउ पिपल दोलोनि गाहाय नेहाथारि राजु नार्जारि बिथांमोना बे हाबाफारियाव बाहागो लादों। बे हाबाफारियाव बाहागो लानानै बिथांमोना फोरमायथिदों दि इउ पिपल दोलोखौ मोजां मोननानै सानफ्रोमबो लोब इउ पिपल दोलोआव हाबफैगासिनो दं होननानै बिथांमोना फोरमायथिदों आरो इउ पिपल दोलोखौ मोजां मोनदों होननानै बिथांमोना फोरमायथिदों। प्रमद बर'नि दैदेननाय सरकार बिटिआर सरकारखौ मोजां मोननानै इउ पिपल दोलोआव हाबफैगासिनो दङ होननानै राजु नार्जारि बिथाङा फोरमायथिदों। राजु नार्जारि बिथाङा बुंथिबावदों दि इउ पिपल आरो बिपिएफनि गेजेराव गोबां फारागथि दङ आथिखालाव होननानै बिथाङा बुंथिबोदों। हाग्रामा महिलारि बिथांखौ जाखां बिदिन्था आरो इउ पिपल आरो प्रमद बर' दैदेननाय सरकारखौ इयुन आरो जाखांफु बिदिन्थाजों बिथाङा रुजुदों। आसामनि केबिनेट मन्त्रि उर्खाव ब्रह्म बिथाङा फोरमायथिबावदों दि दिनैनि जेरैबायदि सुबुं गमा 4,000निख्रुइबो बांसिन इउ पिपलआव हाबनायखौ नुनानै बिथाङा दिनैनि गेजेरजों फोरमायथिदों दि 2025 मायथाइयाव जा इलेक्सन जागोन बा बिसायख'थि जागोन बे बिसायख'थियाव इउ पिपल दोलोआनो फिन आरोबाव खनसे सरकार दानो हाबावगोन होननानै उर्खाव ब्रह्म बिथाङा फोरमायथिदों आरो बिथाङा फोरमायथिबावदों दि आथिखालाव मोनसे खोथाया सरसा जाबाय थादों दि बे खोथायानो जादों आथिखालाव फाम्फा बरगयारिया बिजेपि दोलोआव हाबनायनि मोनसे इसारानि मोनसे सरसा जागासिनो दङ आरो बे खोथाखौ लानानै रादाबगिरि बिथांमोना उर्खाव ब्रह्म बिथांनि सेराव सोंदोंमोन आरो बे सोंनायाव बिथाङा बुंदों दि फाम्फा बरगयारिया सासे जातीयताबादजों फैनाय सासे दैदेनगिरिमोन आरो बे जातीयताबादनि सासे दैदेनगिरिया मोनसे जाखिनि राजखान्थि दोलोआव दङ बेयावनो थानानै खामानिखौ मावोब्ला मोजां जायो होननानै बिथां उर्खाव ब्रह्मआ बिथाङा बुंदोंमोन। जातिनि खोथाखौ लानानै बिथाङा गुबुन दोलोआव हाबलाय ओंखारलाय खालामनो नाङा आरो मोनसे जायगायावनो थानानै बिथाङा खामानिखौ मावनो नांगौ आरो जातिखौ मोजाङै दैदेनलांनांगौ होननानै उर्खाव ब्रह्म बिथाङा फोरमायथिबावदों। बेनि गेजेरजों नोंथांमोना मोनथिनांगोन दि राजु नार्जारि आरो आसामनि केबिनेट मन्त्रि उर्खाव ब्रह्म बिथाङा दिनैनि गिदिरथार जयनिं हाबाफारिनि गेजेरजों मा फोरमायथिदों नोंथांमोननि गेजेराव जोङो फोरमायथिगोन। दिनै जमदुवाराव जि इउ पिपिएलनि मोनसे सुबुं गमा जादों बोसोरसालिया जुथुम्मा आरो बाहाय जयनिं प्रग्राम जादों। बे जयनिं प्रग्रामखौ हाजार मानसिफोरनि जि मोनसे जगदान बेखौ नुनानै जोबोद आङो रंजाखांनाय फैदों। मानो होनबा जमदुवाराव जों थांनाय बाराव जेनदोंमोन इलेक्सनाव, नाथाय माने এইবারनि जे सुबुं गमा बेखौ नायनानै नुयो जे 2025आव इउ पिपिएलआ जमदुवार समस्तिखौ देरहागोन आरो गावनि आखायाव लाबोनो हासिगोन बे रोखा। नुदों आङो ससियेल मिडिया निउज मिडिया बाहाय नुदों। आंहा बुंनांगौ जेबो गैया, सोरबाया बबेबा दलाव थाङो मायो बे बिनि अधिकार। नाथाय आं मोनसेबो खावलायनाया मा, खायफा सुबुंफ्रा माखासे सुबुं दङ जायफ्रानाखि एखेबारे जातीयताबादि मोनसे आन्दलनखौ दैदेनबोदों, नेतृत्व होबोदों। बिसोर बाराद्राय सोलाय सोल' जायाबालाय हामगौमोन, आं बेखौल' खावलायनो लुबैयो। नाथाय बिथाङा बबे परिबेसाव बहा मा थांनो नागिरदों दाबो थाङाखै, आं बुंनो हाया थांगोन होननानै। नाथाय बबे परिबेसाव बहा सोलायलांनो नागिरदों आं माबेहाय बुंनांगौ जेबो नङा। बेखौनो आङो खावलायगोन जे मोनसे हिस्ट्रिया बिथांमोननि लिंक दङ आरो बिथांमोननि हिस्ट्रिया जाहैबाय जातीयताबादि आन्दलननि हिस्ट्रि। बेखौल' रैखा खालामलायनो हायोबा गाज्रि नङा। दिनैहाय जमदुवारनि 4,000निबो बांसिन
गुबुन गुबुन हान्जानि सुबुंफ्रा दिनै UPPL आव हाबफैबाय। दिनैनिफ्राय जोंनि प्रमद बर' सार दैदेननाय, जोंनि UG ब्रह्म सार दैदेननाय, गबिन्द बसुमतारी दैदेननाय जे हान्जा UPPL हान्जा, बियो जमदुवार समस्तियाव जे देरहाबाय, बेखौ दिनैनो जों फोसावनो हाबाय। नुबाय रोजा रोजा सुबुंफोर दिनै जइन जादों। जोंनि हान्जानि नीति आदर्शखौ मोजां मोननानै, जोंनि BTR सरकारनि हाबाफारिखौ मोजां मोननानै दिनै बयबो दले दले जोंनाव जगदान जाफैबाय। BPF हान्जा आरो हाग्रामा महिलारिया जाहैबाय बड'लेण्डनि जाखां बिदिन्था, आरो UPPL आरो प्रमद बर' सारा जाहैबाय जोंनि बड'लेण्डनि जाफु आरो इयुन बिदिन्था। बेखायनो दिनैहाय जोङो BPF आरो हाग्रामा महिलारिनि बाथ्राखौ रायज्लायनो गोनां जेबो गैला। रायजो राजाफ्रा दिनै जोंनि खामानि मावनायफोरखौ मोजां मोनदों, UPPL हान्जाखौ मोजां मोनदों। जों जे दिनै बड'लेण्ड ओनसोलाव सान्थि गायसनबाय, बयनोबो न्याय होबाय आरो जौगानायनि फारसे जों आगान सुरबाय, बेखौनो मोजां मोननानै दिनै रोजा रोजा सुबुंफ्रा जोंजों मोनफ्रोमबो समस्तियावनो जइन जागासिनो दङ।